खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ गोदान मुंजों गाबज्रिदों। बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ एम्बु थेरेजों रुजुदों। बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ एम्बु थेरे बायदि होनानै रुजुदों बिथां रनजित बसुमतारिया। मानोना बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बेफोरबायदिनो बाथ्रा बुंबाय थायो, जायखौ गोनांथि गैया, बै गोनांथि गैयै बाथ्राफोरखौबो बिथाङा बुंबाय दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सुबुंफोरखौ हमथाना लाखिनो थाखाय बिथाङा नाबां जाबां बाथ्रा बुंबाय दङ। गोबां बाथ्राखौनो बिथाङा बुंथिबाय दं जे बे समाव गावनि दोलोखौ लाखिनो थाखाय आरो बै सुबुंफोरखौ लाखिनो थाखाय बे समाव माब्लाबा पावाराव फैगोन, माब्लाबा पावाराव गोमासिगोन, दा बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थायो, जायनि थाखायनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथाङा खेंसालियै सोंखारिदों। थामहिनबा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ एम्बु थेरेया जेरै गाबो, थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारियाबो गाबो होननानै रुजुदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ एम्बु थेरेजों रुजुदों, जे बिथाङा गावनि दोलोखौ आरो सानैसो बिपिएफ राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो थाखाय जानला मानला बाथ्रा बुंबाय दङ, जाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौनो बिथाङा बुंबाय दङ, जायनि थाखायनो बिथाङा एम्बु थेरे बायदि गाबगासिनो दं होननानै बिथां रनजित बसुमतारी बिथाङा रुजुदों। दानिया फैदो बिथांनि बाथ्राखौ जों खोनासंनि। गावनि जा जखायसे जखायनै मानसि दंबावो, बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, बिटिसि नि कमप्लिट रायजो राजायानो दिनै इउपिपिएल दोलोआव फैजोबबाय। आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंजों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानै नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों। बे नाथुर दुनाखङा फिफि फाफा बारलाबाय थादों माफा मानैया, आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ।